जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसेयैनो सेथि उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जहै जि खुंनाय रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुनि गिबि हाबाफारि हिसाबै जोङो दायो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लानाय जादों। आङो गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागुनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लहित चन्द्र बर'आ जोंनि जि गोथार फिरफिला बेखौ बिरहोगोन। बे बिरहोनायनि सिगाङावनो बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों। लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो खावलायदों। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बैसागु फोरबोनि जि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि बोसोनगिरि सार नीलकण्ठ गयारी बिथांखौ फिरफिला बिरहोनो थाखाय खावलायगोन आरो बिथांखौ गिबियावनो सिनायथिजों लोगोसे जों बरायना लाग्रोनो नागिरदों। सिनायथि साबायखर। बे समाव आङो सानैखौबो फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायनाय जाबाय। जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ बावलांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहोनो हायो। दा बेनि थाखाय जोङो आफा इसोरनाव आरज खालामगोन, बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। दा बे मंगलफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारियाव जोङो बावजेनगिरि महरै लिंनानै लाबोदों। बे समाव जोङो जोंनि हाबाफारिखौ आवगायनोसै। दा बेनिखायनो आवगायनायनि सिगां बा बिबार बावजेननायनि सिगां बावजेनगिरि लिंनानै लाबोनाय आलासि बिथांखौ जोङो सिनायथि होनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय रतेन्द्र दैमारि सार, मोनसे समनि मिरु एबसुनि नेहाथारि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बारग' आफादगिरि। बिथांखौ सिनायथि लानानै हाबाफारिखौ मावफुंनो खावलायदों आरो बिथांखौ जिल्ला आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय खावलायदों। साबायखर बावनाय थाबाय। लोगो लोगो आलारि बाथि आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो बिबार बावनो खावलायदों। बिबार बावनायनि सिगां गुबुनफोरा बिबार बावनायनि सिगां जों मोनसे हाबाफारि लाग्रोनि, बिनि उनाव जों फारि फारियै बिबारखौ बावगोन। बे समाव जि बार' अरुआ काजकसि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ गिबि बिरहोनो थाखाय जोंजों लोगोसे दङ नबिन मल्ल बर' सार, बिथां साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि। बिथांखौनो आं गिबिसिन बिरहोनो खावलायबाय, बिरहोगिरि हिसाबै बिरहोनो खावलायबाय। बे समाव सारा बिरहोग्रोदो। औ साबायखर बयखौबो जिखुनु সকলোকে একাদশী কৰি যাব কাৰণে অনুৰোধ কৰিম। हामलायथि बावहरगोन। आफादनि बानजायनायाव
बेनिखायनो बैसागो फालिदों आरो बे हाबाफारिखौ COVID-19खौबो लोब्बा लाखिनानै मा खावलायगोन दुलाराय बर' फरायसा मावफुंलांनो थाखाय देग्लाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफाद मानगोनां आफादगिरि जोङो बैसागु चन्द्र बर' जे बिथांखौ बर'नि बाहागो लाफैनो रंजाथाइ फोरबो खावलायदों बा बर'नि जिउ खुंनायजों लोब्बा थानाय बयनिबो आंगोनिबो आंगो बैसागु बे बोथोराव बैसागु खुंनाय हाबाफारिखौ जोंनि जिल्ला दख'रा आरो मिरु आफादा गुबुन गुबुन बे समाव जायगायाव लादों हामलायथि बावनाय हाबाफारि बेबायदिनो बे हाबाफारिखौ जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लयद चन्द्र बर'आ दा बे समाव गासैबो बेयाव बाहागो लानाय दिनैनि बे खुंनायनि मेलेमजिबि आलासि बर' बाहागो लागिरिफोरखौ बिथांमोनखौ हामलायथि बावगोन आरो बे हाबाफारिखौ खुलुमहरदों खालामनो आरो थाखाय लोगोसे मावलांनो थाखाय आं आं खावलायदों समान बैसो आरो उन्दै बैसो बिथांमोननिसिम आं अननायखौ बावहरदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बैसागु खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो गोरोबलायनाय आरो लोगोसे सान्थिया फैथों आनान गसाइनाव मिजिंथियो आरो साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे जौगासारनाय जाफुंसारनाय जाहाथे फैयो गोदान बोसोर बैसागुनि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों रंजालि बैसागु नैबे खुंनाय समाव COVID-19 जि थासारि बे थासारिया भारतनि गुबुन गुबुन रायजोआव साग्लोबसारदों आसामावबो साग्लोबसारदों थेवबो नेमखान्थिखौ मानिनानै बर'नि जि मोनसे गुबै जि रंजाथाइ बर'नि मोनसे जि माहारियारि जि फोरबो बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय थियारि खालामदों आरो बे हाबाफारिखौ जालांगासिनो दङ दा बेखायनो आं सानो जे बर' हारिया जे समनिफ्राय बुहुमाव रायजो जाबोदों बे समनिफ्रायनो बैसागुखौ बर'नि आइ आफा आबै आबौमोनहा फालिबोदों आरो बेयाव बर' हारिनि आबादजों बर' हारिनि जिउ खुंनायजों हारिमुजों आरो थांना थानायनि मोनफ्रोमबो जिखिनि माने बाहागो बेयाव बैसागुनि ओंथिया हाबनानै दङ आरो गोखा गोखै जानाय मोसौ बिहु फालिनाय आरो बैसागुनि 1 तारिख खालि गिदिरफोरखौ खुलुमनाय बा मान होनाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जिखिनि जोंहा बाहागोफोर दङ बेफोरखौ फालिनायनि गेजेरजों बेयाव साइन्टिफिक मोनसे ससाइटि दानायनि थाखाय बा समाजाव गोदान मोनसे मिजिं गोदान मोनसे आशा लानानै मानसिनि जिउआव थांना थानांगौनि थाखाय बिलाइ गोरलै खिलिनाय मिथिंगानि सोलायनाय दाउखौ गाबनाय बे जोंनि गोसोआव मोनसे रंजाखांनाय आरो सोलायनाय आरो गोदान मोनसे थांखिखौ लाबोनानै दा बेखायनो आं सानो जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जे मर्यादानि गेजेरजों गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरनो अननाय होनाय आरो जिखिनि बेयाव हाबाफारि लादों बे मोजाङै जाफुंसारगोन बर' हारियाव अरायबो गोजोना फैथों बर' हारियाव जेब्लाबो खौसेथि फैगोन जोंनि गेजेराव राजखान्थियारि एना एनि गावस्रा गावस्रि थानो हानाय नाथाय हारि हिसाबै जोङो थांना थानांगौनि बेलायाव जों जेब्लाबो खौसेयै थांना थानांगोन आरो जोंनि रंजाथाइ फोरबोखौ फोथांना लाखिनो थाखाय बे बिथिंखौ मानिनानै जों बे हाबाफारिखौ मानिनांगौ गोनां बाथ्राया जाबाय दिनै बैसागुनि बोथोर आरो बे बैसागुखौ उदालगुरि जिल्ला आरो बेनिफ्राय आनसलिकआ जयै जाय खुंदों एबसुआ बेखौ आं बिथांमोनखौ हामलायनाय होदों बिथांमोना मान होनो थाखाय बेखौ जाय फोरबो खुलिदों बेखौ हामलायनाय आं होनदों बैसागुआ बर' हारिनि बर' जाथिनि मोनसे हारिमुवारि फोरबो मोनसे जाथिनि फोरबो बेखौ जों बयबो गनायनांगोन आरो बे बैसागु फोरबोआ दिनैनि नङा रोजा बोसोरनिफ्राय बर' जाथिया जेब्लानाखि आबाद मावनो सोलोंबाय आबाद मावना सोलोंनाय उनावनो आबादजों लोब्बा लानानै बिनि उनाव धोरोमजों लोब्बालानानै बिदिनो रंजानाय फोरबो महरै फालिबोदों बे रोजा बोसोरनि जाय बे फोरबोखौ जोंनि बर' जाथिया फालिबोदों आरो बेखौ फालिबाय थागोन होमब्लाबो जोंनिफ्राय मोनसेल' खोथा देशआव जाय कभिड सोलिदों बेखौ मानिनानै सरकारा जाय बिथोन होदों बे बिथोनखौ फालिनानै जों बैसागु फालिदों आरो बे फालिनायाव जों बयबो गोसो गोरबो रंजानाय जोंनि गोरबोनि जोंनि जाथिनि जोंनि जातीय जाय उत्सब आबादारि जाय उत्सब बैसागु उत्सब बेखौ बयबो फालिनांगौ होननानै आङो खावलायगोन आरो जों बयबो बिदि फालिबोदों देग्लाय गोदान बोसोराव नोंथाङा जिहेतु सासे लिरगिरि हिसाबै मा मिजिं लादों गोदान बोसोरनि मिजिंथिखौ आं खावलायगोन
जों मिथिगौ जोंहा बोसोरसे सिगांनो मोजां मोनसे सुक्ति जादों आरो बे सुक्तियाव दुलाराय बर' जाथिखौ खौसे लाबोगोन होनना जों सानदों आरो दुलाराय बर' जाथिनि बेयाव जौगानाय फैगोन आरो लोगोसे जोंनि जाय बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि बर'नि अनगा गुबुन हारि हारिसा दं बिथांमोनखौ जौगानाय लाबोगोन आरो जों जाहैबाय लिरगिरिया जोंहा गावबा गाव मोनसे थांखि थायो जों लिरबाय थायो मा लिरदों बेखौ जों आं सानो जे खायफा बा साफ्रोमबो खायसे लिरगिरिफोरा सिगां बुंना लाया मा लिरगोन जेब्लानाखि बिजाबा ओंखारगोन बिनि उनावसो बेखौ बुंगोन बेखायनो लिरगिरि महरै जेब्ला लिरगिरियानो जाहैबाय बेबायदि माबा मोनसे थांखि थागोन प्रजेक्ट थागोन आरो लिरनायानो जिहेतु हबिया आंहा बेखायनो लिरनायनि गोबां माने बैसागोनि जि रंजानाय आंगो हारिमु बिनि बेलायाव खिन्थु बिथांमोना मुखुब जायाखै खिन्थु मबाइलावसो बांसिन बिनि बेलायाव गिबियावनो नोंथांमोननिसिम आं बैसागोनि गोदान बोसोरनि साबायखरखौ बावहरदों बैसागो होननानै बुङोबा बेयाव बैसोनि जेबो सिमा थाया बोराय लाइमोन गासिबो रंजानो हायो दिनैनि दिनाव जोङो लाइमोनफोरनि जि मुखुब बे मुखुब बुब्लिखौ नंगौ जों मबाइलाव बांसिन नुनो मोनो अब्लाबो जोङो मबाइलाव मुखुब जायोब्लाबो मोजां खामानियाव मुखुब जानांगौ होननानै आं खावलायनो लुबैयो नाथाय जोङो दिनैनि लाइमोनानो गाबोननि हादोर बेंगिरिबो जानो हागौ गाबोननि बिथांमोनानो हारिखौ गायसनगिरि जानो हागौ बे हिसाबै हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायाव लाइमोनफ्रा गोनां बिफाव दङ बेनिखायनो बिथांमोना जाहाथे मबाइलाव गोनां इनफरमेसनखौ बुथुमनायजों लोगोसे गावनि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रिनि बागैबो जाहाथे इनफरमेसन बुथुमो आरो बयबो सुबुं माहारिनो मेसेज होनो हायो बेखौनो आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो बैसागु बोथोरनि समाव जों नोंथाङाबो बेहाय हारिमुआव बाहागो लानो फैदों मा होनना खबर लादोंमोन गिबियावनो साफ्रोमनोसै आंनि अननाय मोजां मोननाय गेदेरफोरनो गाहाम हामलायनाय सिबिनाय गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों थारैनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एबसुनि जे हाबाफारि लानाय बे थारैनो बाख्नायना मानो होनबा जों नुफैदों साफ्रोमबो बर' सेंग्राफ्रानो गावनि हारिमुनि गामसा आर'नाइ लानानै जिखिनि हाबाफारि खुंदों बे थारैनो जोबोद बाख्नायथावना गिबियावनो नैबे बैसागु बोथोरनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय जोङो रावबो बैसागोआव रंजानो हायाखिसै देग्लायबो बेबायदिनो कर'नानि आथिखालाव दावराव दावसि जाबाय दङ अब्लाबो बिनि गेजेरावबो दिनै जोंनि आसामनि रायजो राजाफ्रा बोथोरनि रंजानाय नैबे बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय ओंखारबोदों बेयाव आं खावलायगोन जाहाथे जोंनि रायजो राजा बिथांमोना कभिड-19 जे प्रट'कल बेखौ गोसोआव लाखिनानै बैसागो फोरबोखौ फालियो बेनि थाखाय आं खावलायगोन दा जायखिजाया दिनैनि नैबे बैसागोआव देग्लायनि नैबे बैसागोआव आङो गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि माखासे लाइमोनफ्राबो दिनै जोंनि बर'नि गुबै हारिमुखौ सिगाङाव दोननानै बैसागो बोथोरखौ फालिदों दा आङो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों खुंनो लानाय नैबे बैसागो फोरबो फालिथायावनो दंफैयो दा बेवहाय जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा खाम दामदों सिफुं दामदों सेरजा दामदों बे थारैनो जोबोद गोजोनथाव आरो जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा बैसागोनि मोसादों दख'ना गाननानै खोब मोजाङै मोसादों दा बेफोरखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोन्दों दा बेखायनो आं लाइमोन बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे दिनै उननि समफ्रावबो जोंनि नैबे हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय जोङो बयबो गावनि गुबै हारिमुजों मोसायो रंजायो खाम सिफुं जथा सेरजा बा बैसागोनि मेथाइ रोजाबनानै जाहाथे जों बयबो रंजायो बेनि थाखाय आं खावलायगोन मानोना जोङो जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो गोनांब्ला जोंनि बर'नि बेफोर हारिमुखौ हमथानानै लाखिथारनांगोन लाइमोनफोरा आथिखालाव हारिमुजों गावनि हारिमुजों लोब्बा गैया खालि मबाइलावल' बेस्थ' थायो मा होनना खोथाया बेनो दिनै नैबे मबाइल फना जोंनि हारिमुल' नङा बे गुबुन गुबुन बिथिङावनो जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावहाय गाज्रि गोहोम खोख्लैदों फरायनायनि बेलायावनो होन माखासे सामाजिक खामानिनि बेलायावनो होन खेला दुलायावनो होन बेबायदिनो हारिमुनि बेलायावनो होन बेयो गाज्रि गोहोम खोख्लैदों दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रा खामानि गैयाब्ला माने मबाइलावनो माने एनि टाइम गोलाव सम थारमाने टाइम पास खालामनायखौ नुदों
गोदो जोंनियाव जेब्ला मबाइल गैयामोन अब्ला लाइमोनफ्रा बेलासि समाव गामिनि फोथाराव बल जोनो ओंखारलाङोमोन खिन्थु दिनैनि दिनाव जोङो बेफोरखौ नुनो मोनलिया जाहोना बेनो बिथांमोना बेलासि समाव मबाइलावसो बेस्थ' थानायखौ नुदों आरो बेबायदिनो एखनब्ला खायसे लाइमोनफ्रा फरायनाय समावबो फरायनायखौ दोननानै मबाइलजों बेस्थ' थानायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो जोंनि हारिमुनि बेलायावबो गोहोम खोख्लैदों मानोना दिनै हारिमुनि बेलायावहाय जोङो मोसानाय मेथाइ रोजाबनाय बा जायखिजायाखौ हारिमुनि जायखिजायाखौ जोङो सोलोंनो थांनांगौनि अनगायै दिनै जोङो मबाइलाव बेस्थ' जानानै थानायखौसो जों बांसिनै नुनो मोनदों दा बेखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ बे मबाइलखौ लानो नाङा आं बेखौ बुङा खिन्थु जोङो सम मथे जि समाव जि खामानिखौ मावनांगौ जों बेखौ मावलांनांगोन फरायनाय समाव फरायनायखौ जोङो फरायनांगोन गेलेनाय समाव गेलेनांगोन रंजानाय समाव जोङो रंजानांगोन आं बेखौ लाइमोनफोरखौ खावलायो Berbagai tepuk tangan lo. Terima kasih banget. Udah gini dokter adalah nama saya Fadi. Apa dia